जोङो चिरां दुवार हिसाबै BPF राजखान्थि दोलोखौ गोख्रोंसिन नुदों। दा साथाम मानसिया दिनै बे UPPL निफ्राय टिकेटनि दाबिदार जानानै दं। गावजों गाव गोरोबलायाखै, बेखौ मोनसेखौ मावफुङाखिसै। मावफुंनो हायैयाव बिमा माहारिया जोबोद लाजिनाय मोनदों। नैबे जिनिसा बे गासै चिरां दुवार ओनसोलाव आइजोफोरनि गेजेराव मोनसे खुद्रिनाय लाबोदों आरो बिथांमोनहा दिनै गावसोरखौनो सोलायनानै BPF राजखान्थि दोलोआव ज' थानानै हाग्रामा महिलारि बिथांखौनो BTC सरखार दानायाव मदद होगोन होननानै दिनै बिथांमोनहा लोब लोब बाहागो लाफैदों। दिनै हाथिसार प्राइमारियाव दंफैयो। बेयो 14 चिरां दुवारनि सिंनि मोनसे प्राइमारि BPF पार्टी अफिसाव आङो दंफैयो। दिनै बेहाय हाथिसार प्राइमारि वमेन BPF खौ गुवारै दाफुंना लानाय जादों। सिगाङावनो दंखायो बेहाय। दा गिरिया माखासे एंगारनो हायै उसुबिदा आरो बिथांनि मावनो हानाय रोंगौथिखौ नुनानै बिथांखौ जोङो दिनै ब्लकआव लांनानै बिथांनि जायगायाव गोदानै जोङो आफादगिरि गायसनबाय आरो फुल प्लेजेड 100 जन जोंहा आइजोफोरनिफ्राय 100 जन मेम्बार थायो, बेखौ दाफुंनाय जाबाय। दिनै जों बुंनो हायो हाथिसार प्राइमारि हिसाबै BPF आइजो BPFआ राफोद जाबाय आरो बियो आइजोफ्रा BPF राजखान्थि दोलोआव गोख्रोङै खामानि मावनायाव आरो फैगौ माने सेप्तेम्बर दानाव 2025 नि जे BTC इलेक्सन बेवहाय गोहोमैनो गोहोम खोख्लैहोनो हागोन आरो मोजाङै मावफुंगोन होननानै फोथायनाय थाबाय। दिनै 14 चिरां दुवारखौ जोङो 2005 जननिफ्राय खाम्फा बरगयारी बिथांखौ एक्जिकिउटिभ चिफ महरै बे ओनसोलखौ जौगाखांहोनाय आरो BTC खौ जौगाखांहोनाय हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। बिथाङा 2020 काउन्सिलनि इलेक्सनाव जेनदोंमोन, भटआव जेनदोंमोन। मानो होनबा बे समाव BTR एकर्ड जादोंमोन। शान्ति सुक्तिनि नामाव NDPफोरजों लानानै जे सुक्ति, बे सुक्तियाव बहाय BJP, EJP आरो UPPLनि जे जयै खामानि मावलायनायाव BPF राजखान्थि हिसाबै जों जेननो गोनां जादोंमोन। अब्लाबो खाम्फा बरगयारी बिथांखौ सासे डाइनामिक लिडार हिसाबै BPFआव बा बर' हारियाव बिथांखौ जोङो 2024आव आरोबाव MP हिसाबै बिथांखौनो बिजाथि हिसाबै थिसननाय जादोंमोन। नाथाय बे MPआवबो बिथाङा देरहानो हानाय जायाखै, बे दुखुनांथाव। अब्लाबो रायजो राजाफोरनि गोसोआ बायाखै, BPF हिसाबैनो दङ। नाथाय हठात 2025नि 2 फेब्रुवारि खालि खाम्फा बरगयारी बिथाङा BPFखौ नागारनानै 8 फेब्रुवारियाव बिथाङा UPPLआव बाहागो लाहैदोंमोन। बिथांजों लोगोसे माखासे मावथि बिथांमोनहा थांफादोंमोनब्लाबो उनाव सप्ता खनसेनि उनावनो बांसिनानो गोदानै आरो BPFआवनो फैफिनदों। बिदि हिसाबै आङो थांनाय दिनै खाम्फासार थांनाया फेब्रुवारि मासाव थांदों। एप्रिल दाननिफ्रायनो बे 14 चिरां दुवाराव गामि गामि हाबनानै प्राइमारि आङो गिदिंगासिनो दङ निरुपमा बरगयारी बायदिखौ लानानै। बेहाय नुदों दोलो हिसाबै आरो रायजो राजाफ्रा जोबोरैनो मोजां। हाग्रामा महिलारि दैदेननायनि जे खामानि मावनाय बिथांमोनहा खुब मोजां आरो आइजोफ्रा बांसिन आग्रह दङ होननानै बेहाय नुनो हानाय जादों। मानोना UPPLआ जेब्ला भट समाव आइजोफोरखौ लानानै आइजोफोरनि नामै गोबांथार आसनि फोसावदोंमोन, जे न'खर न'खर साख्रि होनाय अरुणोदय आसामनि जे स्किम बेखौ राननाय बाथ्रा बुंदोंमोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 फैसा होनो खोथा होदों। बेफोरखौ मोनसेखौ मावफुङाखिसै। मावफुंनो हायैयाव बिमा माहारिया जोबोद लाजिनाय मोनदों आरो नङै UPPLआ जेब्लानो मिटिं खालामो बा गभर्नमेन्टनि मिटिं, जेला सरकारि भाबै मिटिं खालामो, बिथांमोना चेक रानगोन होननानै सरकारि प्रग्राम लाङो सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरखौ, अथ'सो थांनायनि उनाव बिथांमोना जेबो मोनाखै। नैबे जिनिसा बे गासै चिरां दुवार ओनसोलाव आइजोफोरनि गेजेराव मोनसे खुद्रिनाय लाबोदों आरो बिथांमोनहा दिनै गावसोरखौनो सोलायनानै BPF राजखान्थि दोलोआव ज' थानानै हाग्रामा महिलारि बिथांखौनो BTC सरखार दानायाव मदद होगोन होननानै दिनै बिथांमोनहा लोब लोब बाहागो लाफैदों। दिनै बेवहाय गोबां आइजोफ्रा फैथ'वाखै, मानो होनबा दिनै बे कमिटि दाफुंनायनिसो। खिन्थु गुबुन प्राइमारिफ्राव गिदिंनानै जेरै नुदों बेहाय BPFनि अबस्थाया जोबोरै मोजां। मानो होनोबा UPPLआ दिनै थाखानाय जे बिजाथि दङ रन्जित एबा पेरेंगा बिथाङा जेरैबायदि बाथ्रा, जेरैबायदि
माने गाज्रि सोदोबफोरखौ बाहायनानै गुलाय गुजाय समाजनि एन्टि ससियेल माखासे माने सहायथावै बाथ्राफोरखौ सोदोबफोरखौ बिथाङा बाहायो आरोबाव जेरैबायदि जौगाखांनाय खोथा होनाय बायदि मावनांगौ बेखौ मावनो हायाखै फारसेथिं बिथांमोननि दोलोनि जों खोनादों माने प्रमद बर' बिथांनि OSD नो सोरबा सांग्रां डक्टर सांग्रांनो बिथाङाबो जेरैबायदि बबे फैसाजों मा मावदों गामि ओनसोलफ्राव माखासे लामा फिसा फिसौ माने गोदान लामाखौथ' बानायनो हाखायाखै बानायखायाखै बहाबा बान्दो दालां अखा हानाय समनि खुरख'नाय जायगाफोरखौ बिथांमोनखौ बानायनाय जों नुदों दा बिथाङाबो गेलेगोननि मोनसे थिरांथाखौ जों नुनो मोन्दों UPPLनिफ्राय फारसेथिं खाम्फा बरग'यारि बिथाङाबो गावनिनो समस्ति जिहेतु बिथाङाबो टिकेट मोनगोन होननानै जिहेतु UPPLआव थांदों गतिके बिथाङाबो मोनसे टिकेटनि दाबिदार दा साथाम मानसिया दिनै बे UPPLनिफ्राय टिकेटनि दाबिदार जानानै दं गावजों गाव गोरोबलायाखै बे फारसेथिंबो जोङो चिरां दुवार हिसाबै BPF राजखान्थि दोलोखौ गोख्रोंसिन नुदों जायनि थाखाय फैगौ माने खम समनि गेजेरावनो आगस्ट दाननि बधय फार्स्ट उइकआव बिथांमोना माने जइन जानो थाखाय आंजोंबो अनेकानो बुंदों 200 जननिसो बारा जाबाय आंनि खाथियाव लिस्टआनो बिनि उनाव बिथांमोनखौ जों दिनै दा बे समाव माइ गायनाय समखाय दोनथ'दों खामानि मावनांगौ होननानै बिथांमोनहा फैगोन आरो बहाय बधय गोबांथार UPPLआव थानाय बा BJPआव थानाय जों साननो हादों जे 2000 जनसोनिबो बारा गुबुननिफ्राय गुबुन दोलोनिफ्राय BJPआव हाबसिगोन आरो बिथांमोन फैयोबा जोङो आरोबाव गोख्रोंसिन जागोन मानो होनोबा जोङो थांनाय बाराव 222टा बरावल' जेनखादों 2020आव बे हिसाबै BJPआ गोख्रोङैनो दङ आरो आइजोफ्रा जोबोरैनो रासिनै गाव गावनि भबिसत खारन गथ' गथाया बा आइजोफ्रा गावसोर थगायजानायखाय रासिनै गोसो गुदुङै ओंखारनायखौ आं नुनो मोन्दों आरो बहाय जों देरहागोन आरो रोखा जाबाय।